di नै पेसेन्जारफ्रा आंना मोजां बे हिनजाव गोनांखा हिनजावखा माबा हौवा गोनांखाफोरखौसो पेसेन्जार बुयो सिख्लाफोरखौ बुवा मिथिबाय औ सिख्लाफोरा खारफानो नागिरो ना जोंबो आखिसो गाखोदों आं इसां केस होननानै बारा थंख' होआखै जों अयनाय फुथाद्राया गाबोनफोरनो होगोन इसां मोजां लाबोदों बेलेगबालाय खां खौराङाव ओइ लामायाव आरो सौदु होगौमोन आं इदि नङा हिनजाव गोनां फिसा गोनांबा जों न'खर केस होनो थाङो आरो बुरैया बेबायदि सेंग्राफोरनो न'खर केस होआ हिनजाव फिसिनो हायि खालामगोन मिथिबाय बिसोरो आंखौ माने हिनजाव गोनाङा मालाय आराम फिसा फिसौ फिसिनांगौआलाय हागोन आरो जों बिसोरनो बेबायदि मा होनो अट' सालायनायाव सिख्लाफोरबाला बिराद दाय जायो मालायफ्रा सिख्लाफोरजों ज'जाबनो मोन्दों होनलायो मोदोम बुलानायनि औ आं हले सिख्लाफोरखौ थिखाङालै दुर्गा फुजायाव थांदों होनबा बुगादों होननायनि उनथिंबो देखायहरदोलाय गला साइथिं बारदों होनबा गोमोथिं जादों मोजां जनो मोननाय हिसाबै अननानै होबावगोनसै बिसोर दा 150 बारायबाय दामा आंनिया बै उननिया सासेया सासेया बैयो दाखालि बिजामादै फैनायनो जि दोनबाय थानाय दाउ बिमाखौ नांबायनो दै हांहांमोन आसुरित नंमारगौ बिजामादैफोरखौ बिराद अनमारो गावहा मोखां फुलि जालायलायनो थांबोला बिहावदों आबा जावायलायनो आयु हाबाब दाउसा आबा फैदों दाउ दैनायखौनो फुथा दानजां होनलायनो इयो मा होनो थैनोबो दाखर दायसिबो मावहोआ होनलायलायो बियो नैबियो बावहारिखौ आङो गोजौआव सुथुखो होनलायो औ माथो देनजारलै जिउआव सासेल' मोननाय बिहामजोखौ गोजौआव थिखाङाबा मा दोननांगौ माथो नोंसोरनि बायदि सेबथा लंपेन्ट गानग्रा नाङादे आङो आंनिया गानालाय बेबायदि आंना बे दख'नायानोसै नंगौना नङा गरमबाबो थान्दाबाबो दख'नायानोसै सारि गानग्राबाथाय गैयालै नोंनिया 100 जाबाय ओमफ्राय बैनिया बै 100 बै माल थिखांफानायनिया 200 जाबाय मोजां खोनादों ग्रोब सानसे सालायलाबा बैराबनि इयो सौदु होगौमोनब्रा आं सौदु होआ नङाखै दिलुनि हिनजावखौ आंनि हौवानिसायबो नोंनि हौवाया गिदिरसिन होननांगौ नंमारगौ होनलायो आं मिथिखायो गिदिर खामार होनलायो दिलुनि हिनजावा बैसोआनो मानो फिसा बिनिया होननांगौ बोराय सिराया माथो मानसिया होननानै बेनो बे ओमफ्राय नों फैनायावबो बिदिनो खामोन दा होनफिननांगौ आरो औ नंमारगौ होनलायगोन आरो नागिरना हो साफा कारेप खालामाखैबा साफा कारेप खालामनानै हो